गिबियावनो नोंथांमोन निउस चेनेलनिसिम आंनि बानजाय आफादनि आफादगिरिनि जानानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। दा जोङो नैबे जानुवारि 2021 मायथाइनि दिनै 18 गाबोन 19 आरो समनि 20 जानुवारिसिम खुंफुंनो लानाय नैबे 16थि बोसोरारि जथुम्मा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जिथिदुवार दख'रा दालाइसा दख'रा बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं दालाइसा बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जयैनो मोनथाम आफादजों जयैनो खुंफुंनो थाखाय दिनै 18निफ्राय फुंबिलिनिफ्रायनो माखासे हाबाफारिफोरखौ जों मावफुंनानै लाबाय आरो दासिमाव जोंहा खुंग्रिं दालाइसा बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जागासिनो दङ आरो बिनि उनाव जोंहा 1 बाजिनिफ्राय जिथिदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि थान्दै आजावनाय हाबाफारिया जागोन आरो बेलासि समाव थान्दै मेल जथुमनाय जागोन आरो बेवहाय माखासे सावरायमेल लानाय जादों आरो सावरायनाया गोथौयैनो हारि दाखांनायनि थाखायनो बेवहाय सावरायलायनाय जागोन आरो गाबोन 19 अक्ट'आव फुंबिलियावनो जिथिदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि आफादा फुंबिलियाव 8 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ दैखांनाय जागोन बिरहोनाय जागोन आरो बिनि उनाव थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि दङ आरो बिनि उनावनो जोंहा सानजौफुआव 12 बाजियाव जिथिदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि हाबाफारिया जोबहैगोन आरो 1 रिंगानिफ्राय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोना नुजाफैगोन आरो थान्दै मेल जागोन आरो 3 रिंगायाव गाबोन 19 जानुवारि 3 रिंगायाव जोंहा 1, 2, 3 देंखोमु मेथाइ खननाय बादायलायनाय दङ। आं दा बे 1, 2, 3 देंखोमु बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि चिरां जिल्लानि जेसेबां बर' फरायसा सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ आङो बे 1, 2, 3 देंखोमु बादायलायनाय मेथाइ खननायाव आङो बाहागो लाफैनो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै गोसो गोथारै माने लैहोर लैहोर बाहागो लाफैनो आं खावलायनाय जाबाय। आरो जोंहा 20 अक्ट'आव जोंहा माखासे दानि गोदान एडुकेसन पलिसिनि सोमोन्दै जोङो सावरायलायनाय दङ आरो बिनि जोबनाय लोगो लोगो जोंहा सानजौफु 12 रिंगायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि मानिजाथाव दिपेन बर' बिथांखौनो जोङो हांख्रायहरदों आरो माननि आलासि हिसाबै जोङो बेवहाय दानि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ जोङो बे गेवलां मेलाव लिंहरनाय जादों आरो बेवहाय गाजा गोमजायै जोंना गेवलां मेलाव रायजो राजाया चिरां जिल्लानि खना खनला गामिनिफ्राय जोङो नुजाफैनो थाखाय जों हांख्रायनाय जादों आरो बेवहाय गोबां माननि आलासिफोर दङ जेरैहाय जोंनि दानि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी हाग्रा बिफाननि EM आरो बेजों लोगोसे जोंहा माधब कार्की सार फैगोन आरो उइलसन हासदा फैगोन आरो बेबायदिनो माखासे EMफोर फैगोन आरो बिदिनो जोंनि UPPLनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी साराबो नुजाफैगोन आरो मावथि ब्रह्म हाज'वारी बिथाङाबो नुजाफैगोन आरो गासै बे मेला जोंनिया माने गाजा गोमजायै गेवलां मेल जोबखांनायनि उनाव आरो जोङो 6 बाजियाव जोङो मोनाबिलियाव मोनाबिलि जोङो बानजायनाय जों हाबाफारिखौ आरो लाबावदों बेवहायबो गोबां जोंनि बर'नि मोजां मोजां खनग्रा आर्टिस्टफोर जोङो हांख्रायनो हाबाफारियाव जों लिंहरनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दङ। दा बेवहाय आङो बयखौबो जाहाथे हारिमु मोनाबिलियावबो जोबनाय हाबाफारियावबो बयखौबो फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आं बेखौनो रायजो राजानिसिम गोसो गोथारै हांख्रायनाय थाबाय।